যে চিনি গোলাঘাটি বিধানসভানি চিনি জনজাতি মোর্চানি মন্ডলী সভাপতি সমীর দেববর্মা চিনি মোনাय খুব एक्टिव চিনি কার্যকর্তা দंमानि তিনি সামুं खालाय दङ তিনি ब्लगाव थांमानि परे जों खोनाका बो जम्पुइ ब्लगाव बिनि ब्लग लाइमान जागा बो ब्लगाव सामुं हुमुं फैफाना थांगाना आंनो दै थांगासो कामका आं साइमान सगे हायबानो बिनि कमिटि बायनो बो बिनि सामुं हुमुंनि दै बिनि माने विधानसभानि हामग्रानि बागैनो बो लुकनि हामग्रानि बागै बो একটা सामुंनि बागै थांगाना होनो आं खाखायो একটা सामुंनि बागै फानो आरो अ जे घटना नोंनि फाइमानि होननाय जों खोनाका आं रबो वाट्सएपआव सौयैका बिनि पिक्चाराव आबोनि बागै आं खोनावै अ जिबो आं बोखाति गैया अब हाय एकजन आं सिनि राज्य जनजाति मोर्चाव सदस्य क्लासनि सिपाजला न डिस्ट्रिक्टआव क्लायो बिनि अ जे मन्डल अ डिस्ट्रिक्टनिबो आंनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं आंनि कर्तव्य दङ आंनि विधानसभा माने जेहेतु आंनि डिस्ट्रिक्टआव क्लायमानि बे जे मन्डल सभापति मोर्चानि जेहेतु आं मोर्चानि जेलाव जे जिएसबो दङबा अबनो आं नाय आं मा फायजा अर सिनिर फायमाना दं सिनि राज्यनि नेतृत्व दं सिनि कृतिराज दङ सिनि अर जेलानि ताइहा सभापति सिनि दाहरदिबो फायजा सिनि मन्डलनि गोबां माखासे कर्तारा खजागो ताइ सदर आरबानि सिनि महिला मोर्चानि बर'खौ फायजा दङ के कखाय अबनो आं सानामुसुङो जे अब हाय जे सामुं सिद्रा फायनाय र जे सामुं सिद्रा अबा के जोंनि तीव्रासा जे वालाय माने कतखौनो वानजैया बुं कलगया बेखौ अर जागाव अब हायके जों जे हांक्रानि सामुं फायनाय थांखानि बर' रखनि अब हायके बादा बिग्न खायलाय बुलायलाय माने अब आं सानामुसुङो अब जे बर' खानो खायदों अब हामिया अब दैनो या कारथुं आं हापाङो बा सिनि जनजाति मोर्चानि आं अबनो सरकार बा सिनि गभर्नमेन्ट थानियाव आं जों सानाय खुसुबाय आं अबनो कक्रांनाय जे अ जे अहाय सामुं सिद्रा खायनाय दुष्कृति जरा खायगा बर'खनो दाक्ति के सिनोवै बावनि जे मानथाय बावनि जे शास्ति आबो उपयुक्त शास्ति होननानै बागै जों आबो जों जे सिनि पार्टीनि जोंहा जागाव जों जानबनाय अब बर'खनो सिनि तख्लायै दागदारिखे बावनि उपयुक्त जे बावनि जे शास्ति आबो होननानै बागै जों जायो ताबो थानानि एफआइआर नि खायमानि बर'खनि थानि बर'खनो सायमा सायना थानाखौ नयफा কোনো थाना एफआइआर खायजायाखौ किन्तु जों आबो उपयुक्त बर'खनो शास्ति होननानै बागै जों नायनाय जोंहाबो दाक्ति खानो जत सामुं माने आइननि जे सामुं तांनांमानि अ आइननि सामुंनो दाक्ति खालायनो आं आ जागाव गोरैबा आंथ' सायमाया माने आबो बर' रक साबंखा आं सानामुसुङो अबनो जेसे बरफ फानोंथों बा बरफ मनुष्य बुजाखा किन्तु बुजा गियानि गया किन्तु बरफनो बिनिबो कायसे बुमुं सुमुं दंनाय बिनिबो पारा दंनाय बिनिबो जागा दंनाय निश्चय बरफ आबो तदन्त खालायके आंके पुलिस तदन्त खालायके आबो फायनाय मानजागै आबो गासै फायनाय ओमफ्राय गोविन्द देबबर्मा आंके सिनि सिपाहीजला न डिस्ट्रिक्टनि जनजाति मोर्चानि जिएस ताइ राज्य सदस्य हिसाबै जनजातिनि सामुं खायदों